हेल' गाइस, दिनैनि समा जोबोद समायना आरो आंजों सानै स्टुडेन्ट क्लास लानो फैदों आरोना टिउसन हिसाबै। नै सासे आर्मि फैलायलांदों आंजों, बा जन्था थन्था गानना फैबावलायलांदों थ'। आरो खासेया जों लान्थि, सासे भदादा मानसि, हाजिरा मावग्रा, लांथंसो बायदि इयो लांथं। जायाखैलै आंथ'। ओइ मानसियानो नायनानै मानसिखौ नुदोंना, बा सासे पिस्टल सिस्टल लानानै फैदों थ'। ओमफ्राय दा इसोरो मेथ्स बानायदो, खासेया हायगा फारि लांदो, जौगा फारि लांदोनो। ओमफ्राय खासेया आरो माबा 1 2 3 लिरदो, ओमफ्राय क्लास 5 मोनलायलांबाय, 1 2 3 रोङा। ओइ, नोंसो लिरनो होदो। होजागोन दे खिन्थु। मास्टारखौनो इदि होनो मोनो। अ आर्मि खिन्थु, ओइ आर्मि, बेसेबां लानाय नोंनिया गस्लाया? बेसेबां लानाय? 300। 300। पिस्टलालाय बेसेबां लानाय? पिस्टला मोनफादो। वा, मोनफादोसो नामा? ओइ, इनियाव पुटल गावनानैसो नामा? बायनोबा बायनो हागोन। अ, मायाव बायनो हागोन खोन्थाना होनाय, मायाव बायदोंमोन? लेपटपाव। लेपटपाव मायाव बायदोंमोन? फ्लिपकार्ट। मायाव? फ्लिपकार्टआव बायदोंमोन। ओमफ्राय बेसेबां थाखा लानाय? 300। माया मा मादो मादो 300 लानाय दे खोन्थाना हो। सब। मा सबदो? सब मा मा गानदो, मा मा गानदो? गानदो, लंपेन्ट गानदो, गस्ला गानदो। अ, खनसे इयाव गाखोना हो, इयाव गाखो, खोन्थिना हो खनसे। अ, बिबार बुंनो दे, खोन्थाना हो एबारो। ओइ। जन्था गानदो, आर्मि लंपेन्ट गानदो, बे गस्लाया मा गस्ला? अ नै थफिया, थफिया, नै थफिया, अ थफियाबो गान। तिन। बापरे बाप, बेसेबां लादों होनदो? बेसेबां लादों? 300। 300 थाखा लादोंनो। नोंथांमोना फ्लिपकार्टआव बायनो हागोन, नंगौना नङा? नै नै। अ, आरो माबा फेम्फाबो दंबावलाय लाङो, खनसे सुना हो गाननानै। अ खासे आरो नायनानै मिनिगासिनो, खुदै मन'गासिनो इबो नांगोनो इबो। दायो मालाय बिफानियाव इन्जुरखौ बुसिनानै मालाय लायगोन, माबागोन नो, अर्डार खालामफैगोन नो। जागोन, इन्जुरखौ बुसिगोन। देनजारखालै। रांखा मांखा जावखायो बाल फुरा। टिउसनाव सोरबा टिउसनाव सोरबा लान्थि थिफायो आरो। माथ'। लांथंसो फायबावगोन, लांथंसो नखय नखय। केसिबो बालनि तिनट'बो। दे दे दे, दिनै होमबा रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भ्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। सासे गथ' माने आर्मिनि गस्ला गानना फैदोंमोन नालाय, ओंखायनोथ' माने खोन्थिबाय आरोना नोंथांमोननो। आंनि नामा अरायथा। बेनि नामा अरायथानो, जोंखौ होनो अ इनि नाम आरो धनजित भार्गब भद्रा। नायनायाव नुयो लावदुम दुम हेराला। गोजोन्थों। बाय। बेखिनियावनो दिनैनि भ्लगखौ फोजोबनाय जाबाय। बाय, दयबो ब्लगखौ फोजोबनोसै।